क्वेश्चन एंड आंसार सेशन Q&A सेशना लाइमोनफोरजों जे जादों बेयो जोबोद मोजां जादों। बेनो जे फोरमान जोंनि आगोलाव बड'लेण्ड ओनसोलाव जिहेतु दुंदुं हाव हाव मोनसे थासारि सोलिबाय थादोंमोन। खौरां बिजोंनि जोंनि मावथि बिथांमोना खौरांगिरिफ्रा माने फ्री माइन्ड लानानै फ्री गोसो लानानै हाबा मावनो हायाखैमोन। बेबायदि सोंनाय फिननाय माने जे सेसनफोर लायोमोनबा दावराव दावसि जायोमोन बा उदाङै बेबायदि सोंनो हायामोन। दैदेनगिरिफ्राबो फिननो थाखाय गोब्राब मोनोमोन। दा जिहेतु जोंनाव थासारिया सोलायबाय, जोंनाव गोजोन फैफिनबाय, थासारिया जोबोद मोजां जाबाय। बेयाव दिनैनि बायदि जोबोद मोनसे मोजां हाबाफारि जेरावहाय फ्री फ्ल'यिं कुवेश्चन्स जेखौ गोसो बेखौनो सोंनो हानाय मोनसे बाव सेसन बिथांमोना लादों। फरायसाफ्रा लाइमोनफ्रा जेखौ गोसो बेखौनो सोंदों आरो जोंबो नाजादों जेखौ हायो जोंनि लिमिटेड नलेजजों बेसेबां फिननो हायो जों बेखौ फिननो नाजादों। बेवहाय मोजां जादों गाज्रि जादों बेखौ रायजोआ बिजिरगोन, लाइमोनफ्रा बिजिरगोन। खिन्थु बेबायदि जे मोनसे प्लेटफर्म दिनै बड'लेण्ड रादाबा क्रिएट खालामदों बियो जोबोद मोनसे मोजां हाबाफारि। साननाय हनाय माबायदि मोननो हादों सार? जोंनि बर' लाइमोनफोरा जे दिनै हारिखौ लानानै समाजखौ लानानै जोबोद कनसार्न आरो बिथांमोनहा जे माने गियाननि फोथाराव नलेजनि फिल्डआव जोबोद दावखोबाय। दिनै खुनु गियाजासे बायाजासे मोहैराजासे बिथांमोना जे अपेनलि कुइसन सोंदों बेनो जोंनि जायगायाव जे गणतन्त्रआ गायसनजाबाय, डेम'क्रेसिया गायसनजाबाय आरो दिनैनि लाइमोनफ्रा बे डेम'क्रेटिक प्रसेसआव जे बाहागो लानो थाखाय जोबोद आग्रह, जोबोद इन्ट्रेस्ट दङ बेखौनो बे देखायदों। गतिके आङो लाइमोनफोरखौ गोसो गोरबोनिफ्राय धन्यबाद होदों।